हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआवहाय बरायहरनाय थाबावबाय नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेइल नायनानैनो मोनथिखाबायानो जानांगौ दे दिनै आं मा भिडिअनि सायावहाय आपडेटखौ लानानै फैदों ओमफ्राय लोगोफोर जायफोरा भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनो अब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजाङैनो बुजिना लानो हायो दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो गोदान भिडिअफोरनि आपडेटखौ मोनबाय थानो थाखाय आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैदो लोगोफोर एक्चुअली लोगोफोर आं दिनै फिल्म्स प्रोडक्शन बेनारनि आन्डाराव फैनाय मोनसे बर'नि आबुं सावथुननि सोमोन्दै नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेइल नायनानै मोनथिखादोंआनो दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे आबुं बर' सावथुननि मुङानो जाहैबाय थैसाम दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर फिल्म्स प्रोडक्शन इउट्युब चेनेला थैसाम 2 आबुं बर' सावथुननि अफिसियेल ट्रेलारखौ मैयाहाय रिलिज खालामना होबाय दे लोगोफोर लोगोफोर जाय बिथांमोना दासिम जुदि बे थैसाम 2 आबुं बर' सावथुननि अफिसियेल ट्रेलार भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना फिल्म्स प्रोडक्शन इउट्युब चेनेलाव थांनानै नोंथांमोना नायहैबानो जाबाय दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर फुल भिडिअखौ सोर नायनो थाखाय एक्साइटेड जाना दं अननानै कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर बे थैसाम 2 आबुं बर' सावथुनखौ आंथ' नायनो थाखाय जोबोद एक्साइटेड जाना दं दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर जाहा बे थैसाम 2 आबुं बर' सावथुनाव बर'फोरनि गोजाम आरो गोदान आर्टिस्टफोरनि गोबां जों फाव खालामनायखौ नुनो मोनदों दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर जों बे थैसाम 2 आबुं बर' सावथुनाव गुबैयै फाव खालामनायखौ नुनो मोनदों रुबि नार्जारी आरो बिथांजों लोगोसे मनालिसा हाज'वारी दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर जों बेयाव बर'फोरनि गोबां गोदान आर्टिस्टफोरनि फाव खालामनायखौबो नुनो मोनदों दे लोगोफोर लोगोफोर बिथांमोनानो जाबाय गेमस्रि लीना ईशा दैमु आरो लोगोफोर बिथांमोनजों लोगोसे गोबां जों फाव खालामनायखौ नुनो मोनदों रुबुल माइकेल गोसोम आरो लोगोफोर बिथांमोनजों लोगोसे जों बेयाव गोबां आर्टिस्टफोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनदों दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर नोंथांमोनाथ' थारैनो मिन्थिखाबायानो जानांगौ दे थैसाम 2 आबुं बर' सावथुना सोरनि नाजानायाव जोनोम मोननाय होननानै बुंब्ला लोगोफोर थैसाम 2 आबुं बर' सावथुना बिथां रुबि नार्जारीनि नाजानायाव जोनोम मोननाय दे लोगोफोर लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबावदे लोगोफोर लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरथार दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर जायफोरा दासिमबो जुदि बे थैसाम 2 आबुं बर' सावथुननि अफिसियेल ट्रेलार भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना फिल्म्स प्रोडक्शन इउट्युब चेनेलाव थांनानै नोंथांमोना नायहैबानो जाबाय दे लोगोफोर